एलके प्रडाक्शन इउटिउब चेनेलसिम फिन गासैखौबो गुबुन मोनसे भिडिअ फरायफिनबाय आसा खालामो गासैबो आंनि लोगोफ्रा आंनि भिडिअखौ नायग्रा सुबुंफ्रा गासैबो मोजाङैनो मोजां दङ आंबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि सेराव दिनै मोनसे इन्टारेस्टिं आरो इन्सपिरेशनेल भिडिअ मोनसे लानानै फैलायबाय आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा दिनैनिफ्राय मोनसे बाथ्राखौ मिथिसिगोन आरो बे बाथ्राखौ नोंथाङा प्रेक्टिकेलि बाहायना नायनो हासिगोन सो गिबियावनो जोङो स्टोरीखौ खोनासंना लाग्रोनि फै स्टोरीया जोबोर गुसुं आरो सिम्पल नाथाय जों बेनिफ्राय मोनसे मेसेज सोबख्ल'नानै मिथिनो नाजागोन थौ जों बिदिब्ला स्टोरीखौ खोनासंनानै लाग्रोनि सानसेखालि सासे गथ'आ मोनसे पिसिअ थांनानै सोरखौबा कल खालामहरबाय पिसिअ दखाननिफ्राय बिनिफ्राय बियो सोरजोंबा कलाव ओरैबायदि रायज्लायबाय जे बियो सोरबा सासे मानसिनाव सोरखौ कल खालामदों मिथिया किन्तु दखानिया खोनासंबाय थादों पिसिअ दखानिया बिनिफ्राय बेयाव बे गथ'आ कलाव रायज्लायबाय थादों जे सार आंनो खामानिनि थाखाय बिराद मोनसे प्रयजन जादों आंनो अन्नानै नोंथाङा मोनसे खामानि होथार आङो उमुकनि बियो सिनायथि होना लाग्रोबाय बेनिफ्राय बै फारसेथिंनिफ्राय बुंबाय जे आंनो दा बर्तमान रावबो खामानि मावग्रा मानसिनि प्रयजन गैया मानोना आंहा सासे गथ' लाखिना दोननाय दंखायो बिनो गासैबो खामानिखौ मावो आरो बिराद फोथायसुला गथ' बियो जायखिजाया खामानिखौनो बियो जों जि थिनो बिखौनो मावो आरो गोबां फोथायसुला ओंखायनो जोंनो दासान्दि रावबो बेबायदि खामानि मावग्रा गथ' नांलिया गथ'आ बुंहरबाय फनाव नङा सार आङो नोंनि अलरेडि लाखिना दोननाय गथ'आ जेसेबां खामानि मावो बेनिख्रुइ साबसिन मोजां खामानि मावनो नाजागोन आरो दा खामानि मावबाय थानाय गथ'नो नोंथाङा जेसेबां बेथन होयो बेनिख्रुइ आंनो खम बेथन होबाबो जागोन आं थेवबो बेनिख्रुइ साबसिन खामानि मावगोन आंखौ जास्ट खामानियावल' सोनानै दोनथ' एबा नोंनि न'आव आंखौ खामानि मावनोल' सुबिदा होथ' बैथिंनिफ्राय बुंहरबाय नाङा दे खम बेथन होनायाव खामानि मावगोनब्लाबो आंनो दा नांथ'आ खारन बे गथ'आनो दा मावबाय थानाय गथ'आनो बेस्ट खामानि मावो आरो जि खामानि मावनांगौ बेनो मावजोबखायो खुनु मानसिनि प्रयजनानो गैलिया बे गथ'आ बुंबाय नङा सार आं नोंनो बिबारनि बागानाव खामानि मावनायनि अनगायैबो आरो गुबुन गुबुन खामानिफोरखौबो आङो नोंथाङा बुङोब्ला आं मावगोन बाजार खालामनाय मोसौ लायनाय बिबार जोथोन लानायनि अनगायैबो आरो गुबुन गुबुन खामानि नोंथांनि न'नि गुबुन खामानि बेफोरखौबो आं मावनानै होगोन नाङा जेबो प्रयजन गैथ'आ नांथ'लिया दे मोनसेनि उनाव मोनसे गोबां अफार होबाबो गथ'आ बै मालिकआ जायखौ गथ'आ कल खालामहरदों बिखौ खामानि मावहोनायनि जेबो सुबिदा होनो नागिराखै बिनि उनाव कलखौ बियो दोनबाय बिनि उनाव पिसिअनि मालिकआ खोनाबाय थादों बे रायज्लायनायखौ कल दोनखांनायनि लोगो लोगोनो पिसिअ मालिकआ बुंबाय जे बाबु नोंनो जुदि खामानिनि गोनांथि जादोंब्ला नोङो आंनि दखानावनो खामानि माव आं नोंनो बै मानसिया जिस्नि दरमा होगोमोन बिनिख्रुइ आं नोंनो बांसिन दरमा होनानै लाखिगोन नों जास्ट आंनि नै दखानावल' खामानि माव पिसिअआ बेनो खामानि अफार खालामबाय गथ'आ मिनिना बुंबाय नङा आदा आंनो एक्चुअलि खामानिनि गोनांथि गैया आङो जास्ट एग्जामसो नायदों आं जास्ट टेस्टसो नायदों जे आंखौ लानानै बै मानसिया खुसि नंगौना नङा मानोना बै गथ'नियाव खामानि मावग्रा मानसिया आंनो बिसानियाव आंनो खामानि मावो आं जास्ट टेस्ट नायदोंमोन जे आंनि मावनाय दांनाय आंनि स्वभाब चरित्र आखल आखुखौ लानानै बै आंनि मालिकआ खुसि नंगौना नङा आं बेखौसो टेस्ट नायदोंमोन स' थेंक इउ नोंथाङा आंनो खामानि अफार खालामनायनि थाखाय नाथाय आंनो दा जेबो खामानिनि प्रयजन गैथ'आ ना बियो थांबाय सल'आ सिम्पोल फिसा नाथाय बेनिफ्राय सोलोंनो गोनां बाथ्राया नैबे आं मोनसेल' रिकुवेस्ट खालामनो नागिरदों नैबे भिडिअनिफ्राय जोंनि मानसिफोरखौ नोंथाङा जि खामानि मावा मानो जायनि थाखाय खामानि मावा मानो नोंथांनि खामानिखौ लानानै नों जायनि थाखाय खामानि मावदों बै मानसिफ्रा नोंथांनि खामानिखौ लानानै खुसि नंगौना नङा सेटिसफेक्सन मोनदोंना मोनाखै नोंथांनि खामानिखौ लानानै नोंथाङा खामानिखौ जायनि थाखाय मावदों बै मानसिफ्रा जों इउटिउबाव भिडिअ बानायो
सोरबाया कम्पानिनि आन्दाराव खामानि मावो, सोरबाया अबेयावबा खामानि मावो। जाय जेराव खामानि मावा मानो नोंनि खामानिखौ लानानै नों जेराव खामानि मावदों, जायनि थाखाय खामानि मावदों, बै मानसिया नोंखौ लानानै खुसि नंगौना नङा? हमनानै लाबाय मोनसे उदाहरन, नों इउटिउबाव भिडिअ बानायो, नोंनि इउटिउबनि भिडिअखौ लानानै नोंनि फलोवार्स बा नोंनि भिउवार्सफोरा खुसि नंगौना नङा? सोरबा सासे सानैया एक्सेपसनेल थाखागोन, बियो गाज्रि बुंग्रा मोजां मोनै थाखागोन। किन्तु more than 60% मानसिफ्रा नोंनि खामानिखौ लानानै खुसि नंगौना नङा? नों जाय खामानिखौ जायनि थाखाय मावदों बै मानसिफ्रा। थ' नोंथाङा बेखौ गिबियावनो मिथिनानै लाग्रो आरो माबा मोनसे कौशल एबा सोलो बाहायनानै नोंथाङा बेखौ मिथिनो नाजाना लाग्रो जे नोंथांनि खामानिखौ लानानै नोंथाङा जायनि थाखाय खामानि मावदों बै मानसिया खुसि नंगौना नङा, बेखौ गिबियावनो मिथिना लाग्रो। स' आंनि मोनसेल' रिक्वेस्ट नैबे भिडिअनिफ्राय बेनो जाबाय, नोंथाङा नोंथांखौनो सिनायग्रो। अके, बाय बाय, सि इउ नेक्स्ट।